Debajit Classes आव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जों एन्सियेंट हिस्टरिनि थामहिनबा आसाम जारिमिननि जों पार्ट 2 बेवहाय एमसीक्यू सेशन लाना फैदों फार्स्ट पार्टखौ जुदि नायाखैब्ला डिस्क्रिप्शन बक्सआव होना दोनदों बेवहाय लिंकआव थांनानै नोंथांमोना बैखौ नायग्रोनानै ला आरो बेनिनो साबजेक्टिभ थामहिनबा जों गुवारै बिजिरनानै जों भिडिअ बानायदोंमोन बेवहाय बेखौ जुदि एसे नायनानै नोंथांमोना बेखौ सल्व खालामनो ट्राइ खालाम अब्लासो भेरि हेल्पफुल जागोन ओके आसाम पुलिस Grade 3 4 Assam TET आनकि APSC लेभेलावबो फैनाय APSC लेभेलाव फैनाय कुइसन नोंथांमोनखौ बेवहाय लानानै फैदों एकदम इम्पोर्टेन्ट कुइसन खिना बेवहाय हाबनानै दं आसाम जीके मैथ्स गासैखौबो आं बेवहाय खालामनानै होनाय जादों 499 only rupees आव गासै कोर्सखौ नोंथांमोना मोनगोन थाबैनो कन्टेक्ट खालाम बा WhatsApp लिंक होना दोननाय दङ डिस्क्रिप्शन बक्सआव बेयाव थांनानै सल्व खालामनो थां तो 1 2 3 जों आनकि बेसांसिम नायदोंमोन लास्ट भिडिअआव नोंथांमोना जुदि गोसोआव दङब्ला जों 20 टा क्वेश्चन जों सल्व खालामदोंमोन एकदम इम्पोर्टेन्ट 20 टा क्वेश्चन जों सल्व खालामबाय बेफोरखौ जों बे लास्ट टपिकआव जों बेखौ नायदोंमोन नेक्स्टआव नायनोसै 21 दानिया हिवेनसांआ आसामाव माला फैदोंमोन हिवेनसांआ सोरमोनलै खेबसे बुंबावलाय नोंथांमोना हिवेनसांआ जाहैबाय जोंहा अबेनि चाइनिज ट्रेभेलार सोरनि समाव फैदोंमोन भास्कर बर्मननि टाइमाव फैदोंमन तो 640 एडी गोसोआव लाखि 600 बेसेबांनो 40 एडी आव बियो फैदोंमन आसामाव बेनि उनावहाय जोबथा राजा बर्मन डायनास्टिनि जोबथा राजाया सोरमोन बेखौथ' बुंबायनो जों मख'बायानो भास्कर बर्मनमोन बेनि उनावहाय लेसा डायनास्टि जों लास्ट पार्टआव जों आई थिंक लास्ट पार्टआव जों नायदोंमोन लेसा डायनास्टिनि सोमोन्दै जुदि नायाखैब्ला दासिम पार्ट वाइजआव 1 2 3 पार्टआव जों होना दोनदों जुदि बैखौ नायोब्ला नोंथांमोना बेखौ इजिली सल्व खालामनो हागोन जे लेसा डायनास्टिखौ सोर गायसनदोंमोन बे जाहैबाय सलस्तम्भ ओके सलस्तम्भ बेनि उनावहाय लेसा डायनास्टिनि जितुनिखि कैपिटल राजथावनि बे राजथावनिनि मुङा मा हारुपेशवारा गोसोआव लाखि हारुपेशवाराया आथिखालाव बहा दङ तेजपुराव दङ जाबाय बेनि उनावहाय लेसा डायनास्टिनि जोबथा राजा लेसा डायनास्टिनि जोबथा राजानि मुङा सोर त्याग सिंह गोसोआव लाखि ओके बेनि उनावहाय महाभैरब मन्दिरखौ सोरनि समाव बानायदोंमोन महाभैरब मन्दिरनि आंथ' मेनसन खालामदोंमोन महाभैरब मन्दिरखौ बहा बानायदोंमोन बे जाहैबाय लेसा डायनास्टियाव ओके लेसा डायनास्टिनि समाव बेखौ खालामदोंमोन एक्चुअली बे एमसीक्यू खौ मा मोनथिगोना जोंनि माखासे माने स्टुडेन्टफोरानो आरोखि दे जायफोरा एक्सपायरेन्ट दङ एग्जामनि थाखाय टारगेट लाबाय थायो बेबायदि तो बिथांमोना मा खालामो तारमाने खालि एमसीक्यू खौ बांसिन नागिरो आरो गोसोआव लाखि जाय एमसीक्यू खौ फार्स्ट सल्व खालामनो नाजायो बिसोरनि थाखाय किन्तु माने एकदम माने माबा नङा आरो दे बे माने मा होनना बुङो बेखौ माने जितुनिखि मोजां लामा बे नङा मोजां लामाया बेसो जे नोंथांमोना फार्स्टआव डेसक्रिप्टिभ थामहिनबा फार्स्टआव बै टपिकनि सोमोन्दै नोंथांमोना बुजिग्रोना लानांगोन बेनि उनावसो फारि फारि बिनि सिङाव बेखौ एमसीक्यू खौ सल्व खालामनांगौ तारमाने दा जेनेबा जों मा नायबाय लेसा डायनास्टि दा नोंथांमोना मोनसे बेसे नायबाय थानो नङा होमबा एमसीक्यू मडेलाव ओंखायनो फार्स्टआव जेब्लाबो मोनसे फरायग्रोना लानांगोन जाबादि आं नोंथांमोनखौ पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 भिडिअ लेक्चाराव एन्सियेंट आसामनि सोमोन्दै आसाम जारिमिननि सोमोन्दै जाबादि बुजायदों बेबादि नोंथांमोना फार्स्टआव फरायग्रोना लानांगोन बैखौ फरायनायनि उनावसो नोंथांमोना बे एमसीक्यूनि सिरिजआव फैनांगौ आंनि स्ट्रेटेजिया बेमोन तो बेबादि खालामनांगोन नोंथांमोना तो लेसा डायनास्टिनि सोमोन्दै जों फरायग्रो नोंथांमोना बेवहाय माखासे मा दङ टपिक मोनगोन नङा होमबा माखासे मा दङ बेवहाय कनसेप्ट मोनगोन बेफोरखौ लानानैसो मा खालाम एमसीक्यूआव हाबनांगौ तारमाने अदारवाइज एमसीक्यूआव फैयोब्ला खर'आ गाज्रि जालाङो तारमाने दे एमसीक्यूखौ नायग्रोना लानाङा आं बुंगोन रिक्वेस्ट खालामगोन बै पार्टखौ नायग्रोना लाहैथां तो लेसा डायनास्टियाव जों फरायखादों महाभैरब मन्दिर जायफोरा फरायगासिनो दङ पार्ट वाइजआव नायगासिनो दङ आंनि भिडिअसफोरखौ तो बिथांमोननि थाखाय इजि जागोन बियो सरि दानिया फैबाय जे एनसाइन इराया एनसाइन समा बैसोआ अबे टाइमाव आसामनि अबे टाइमाव बे जागायदोंमोन नामदों जों बेखौ फरायखादों फार्स्टआवनो फरायदों बियो 4th सेन्चुरिनिफ्राय नङा होमबा तो बेनि उनावहाय फैबाय जों एकर्डिं टु हिवेनसांनि बादिब्ला मा नामदों जितुनिखि सार्कमफेरेन्स अफ कामरुपा आच्छा बेखौथ' फरायखाबाय जों 1000 बे जाबाय 1000 मा जागोन माइल जागोन बे बेलेग दे बैनिख्रुइ बे बेलेग तो मा जाबाय बेवहाय हिवेनसांआ जितुनिखि बुंबाय सार्कमफेरेन्स अफ आसाम बे जाहैबाय बेसेबां 1000 माइल्स बेनि उनावहाय जों फैबाय नेक्स्टआव हु इस्टाब्लिश पल डायनास्टिखौ सोर गायसनदोंमोन नामदों तो पल डायनास्टिनि सोमोन्दैबो जों सावरायखाबाय बेवहाय गायसनगिरिनि नामा सोर ब्रह्मपाल गोसोआव लाखि ब्रह्मपाल
बेनि उनावहाय मदन कामदेब टेम्पलखौ सोर गायसनदोंमोन मदन कामदेब टेम्पलखौ सोरनि समाव गायसनदोंमन बे जाहैबाय पल डायनास्टिनि टाइमावनो गायसनदोंमोन जों बेखौ A to Z नायबोदों बेफोर गासैखौबो बै जुदि सिरिजखौ जुदि नायदोंब्ला जोंनि बारा गोरा मोननाय नङा नोंथांमोना जे जोबथा राजाया सोर बेवहाय पल डायनास्टिनि जोबथा राजा नाम बुंदों आंथ' बेवहाय अलरेडि क्लियार खालामदों बे जाहैबाय ब्रह्मपाल ओके ब्रह्मपालानोमोन न जोबथा राजाया जोंहा तो ब्रह्मपालानो जाबाय जोंनि सरि ब्रह्मपाल नङा जयपालमोन ना जयपालमोन सरि जयपाला जाहैबाय जोंनि जोबथा राजामोन जयपाला जाहैबाय जोबथा राजा अबेनि जोबथा राजा बियो पल डायनास्टिनि बेनि उनावहाय फैबाय जे एलाहाबाद पिलार इनस्क्रिप्शनाव सेन्ट्रेल आसामखौ मा मुङै बुंदोंमोन नामदों बे जाहैबाय दबाका ओके कामरुप जिथुनिखि मा होनना बुङो कामरुप बे टाइमाव कामरुप नगरनि टाइमाव बे सोलिगासिनो दङमोन बेनि उनावहाय फैबाय हजरा पुखुरिखौ सोर जावखांदोंमोन नामदों हु एक्सकेभेटेड ओके हजरा पुखुरिखौ सोर एक्सकेभेटेड खालामदोंमोन नामदों हरजरा बर्मना बेखौ मा खालामदोंमोन एक्सकेभेटेड खालामदोंमोन गोसोआव लाखि तो भास्कर बर्मननि टाइमाव ग्रेटेस्ट रिलिजियास काउन्सिल सोलिदोंमोन बेखौ बे भास्कर बर्मना बे जिथुनिखि मा नाम रिलिजन माने मा नाम बुङो बे धर्मनि जिथुनिखि सोलिगासिनो दंमोन बेवहाय फोसावनाय तो बेवहाय बाहागो लाहैदोंमोन भास्कर बर्मना आरो बेयो बहा नामदों कानाउसाव बे बुद्धिज्मनि टाइमाव ओके बुद्धिज्मनि टाइमाव बेयो थांदोंमोन तो कानाउस होननाय मोनसे जायगा दङ बे जायगायाव बे एटेन्ड खालामहैदोंमोन बे जिथुनिखि धोरोम फोसावनायनि मा होनना बुङो हाबाफारि लाहैदोंमोन बिसोरो बाहागो लाहैदोंमोन भास्कर बर्मना बेनि उनावहाय फैबाय जों जे फर्स्ट किं ओके हु वाज द फर्स्ट किं फ्रम आसाम टु परफर्म अश्वमेधा यज्ञ नामदों बे अश्वमेधा यज्ञखौ सोर गिबियाव आसामनिफ्राय सोर गिबियाव मा होनना बुङो बेखौ पारफर्म खालामहैदोंमोन नामदों बे जाहैबाय जोंनि राइट आन्सारा आচ্ছা बेवहाय मोनसे अपसन होनानै भुल जाबाय बेवहाय तो बे अपसना मोनसेबो गैया दे बेयाव एक्चुअली बेनि राइट आन्सारा जाहैबाय नोंथांमोना लिरना ला महेन्द्र बर्मन ओके तो राइट आन्सारा जाहैबाय महेन्द्र बर्मनानो जाहैबाय फार्स्ट राजामोन जेरावहाय पारफर्म खालामहैदोंमोन अश्वमेधा यज्ञ ओके तो अच्छा मोनसे कुइसन दंबावोमोन नामा आरोबाव दे एक मिनिट अच्छा बे कुइसना एसे भुल जानाय बादि मोनदों तो बे जाहैबाय राइट आन्सारा बेनि हुएनसांनि जिथुनिखि बादिब्ला कामरुपनि सार्कामफेरेन्सआ बे नङा 3 नाम्बारा राइट आन्सारा ओके सो 1700 माइल्स जागोन क्लियार तो बिनि उनावहाय जों फैबाय 36 नाम्बार तो 36 नाम्बार माने जों नेक्स्टआव खालामसै बेखौ तो बेसिम क्लियार जादों दिनै 35 सिम जों फैबाय नेक्स्ट भिडियोआव जों मोजाङै आरोबाव खालामबावगोन तो दिनैनि थाखाय बेखिनियावनो लाखिगोन जों बेनि उनावहाय पार्ट वाइसआव आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन बैखिनि भिडियोखौ नोंथांमोना नायग्रोनानै ला ओके तो जा जों पार्ट वाइसआव जों खालामबाय जे पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 एनसाइननि बेखिनिखौ क्लियार खालामनानै लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना ओके तो नेक्स्ट भिडियोआव जों लोगो मोनफिनलायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों